सिलिंडारটো ফুটাৰ কাৰণে বেছি हेलो हेलो কেনেকৈ এতিয়া কি কৰা যায় जोंनि नैबे जनाय आनसलिकनि सिङाव थानाय नैबे जनाय कारें होननाय मोनसे जायगा दङ बेयाव तिनिआलि बे तिनिआलियाव दानिसो 30 मिनिटनि सिगां मोनसे गेस बेरफ्रुनायनि जाहोनाव बेयाव मोनब्रै दखान दङमोन बे दखाना गेस बेरफ्रुनायनि जाहोनाव गासिबो अर खामनानै हांगार जाजोब्बाय दा जोंनि मिथिनानै मोननायाव एबा जों नुनानै मोननायाव जोंनि बर'नि मोनसे जि गला दङमोन बेयाव गोबां रांनि माने जिफोर दङमोन होननानै जों खोनानो मोन्दों दख'ना बायदिसिना माने दख'ना फानोमोन बै दख'ना जिफ्रा गासिबो हांगार जाजोब्बाय अर खामनायनि जाहोनाव ओरैनो गंब्रै दखान दङमोन गंब्रै दखानावबो गोबां रोखोमनि माल दङमोन बेफोर गासिबो अर खामनायनि जाहोनाव गासिबो हांगार जाजोबनाय जों ओरैनो दासिम जों मिथिनो मोननाय बायदिब्ला गेसा बिदिनो हयथ' बिसोर बन्द खालामनो बावदोंमोन जानो हागौ बेनि जाहोनाव बै सिगारेटफोर सोबलाबायनाय माबा सोबलाबायनाय बेफोरनि जाहोनाव अरा नांदों बायदि खोनानो मोन्दों खाथि खाला जौ निसानि दखानावनो बे गेसा बेरनाय जादों बिनिफ्रायनो माने गासिबो स्प्रेड जाजोब्बाय आरो दासिमथ' जों बेखौ माबानो हाथ'वाखै जिखुनु जों दाबो नै माने पुलिसफोर फैनानै अरखौ खोमोरनाय हाबाफारिया दा जागासिनो दङ उननि बेयाव मिसिंनि आरो बर'नि दखान दङमोन आरो दा उननि समाव जों मिथिसिगोन बे माब्रै जागोन गासिबो दखाना खामजोब्बाय अर जाजोब्बाय हांगार जाजोब्बाय अर खामनाय जाबाय सिलिंडारটো ফুটাৰ কাৰণে বেছি हेलो हेलो কেনেকৈ এতিয়া কি কৰা যায় ফোনত सिलिंडार আছে তাত কেলা বইলা দুইটা মোবাইল কেলে আনিবি साला नैरोजा 23-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों डन बस्क' डिग्री कलेज साफागुरिया देग्लायनिफ्राय डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव बेचलर अफ आर्ट्स एबा BA नि सेथि सेमिस्टारनि गोदानै मुं थिसननाया दायो सोलिगासिनो दं चिरां जिल्लानि साफागुरियाव थानाय डन बस्क' डिग्री कलेजआ देग्लायनिफ्राय BA थाखोनि सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायजों लोगोसे बड', इक'नमिक्स, इंलिश, एडुकेशन, हिस्टरी आरो पलिटिकल साइन्स आयदानि थाखाय BA अनार्सनिबो खाबु दं गोग्गो सोलोंथाइनि थासारिजों लोगोसेयैनो डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव आलादायै हौवा हिन्जावनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं जुदि फरायसाफोरा डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायनि सायाव आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365519559 आव थोंजों सुला लानो हागोन